बिफां दं, मानसि गारिफोर बुनो नागिरदोंमोननो, दैयाव हासुनो नागिरदोंमोननो, मानसिखौ किडनेप खालामनो नागिरदोंमोननो, बिदि होननानै खिथाहरदों मामिनो आंनोबो। गोसोखांदों होनदों, आंबो गोसोखाङो, फनानो सुइस अफसो लादों। बेनिफ्राय दा डक्टरजों नायजाना नायाखै? नायजानो मोनाखै, फैसायानो गैयाबा। आयै सना, बेनिफ्राय दा खर'आव थैसामा लाथा खाना दं नामा? औ, दाबो हामाखै, एसे लाथा खानानै थादों होनदों, ब्रेनाव एसे नांहैदों। सोर खोन्थाहरखो नोंनो? नों मा नाम? बोसोर जानोसै। नोंना मा नाम दं दे बुंनाय सना दे। सनिता। ओमफ्राय नों मा गामिनि? जियागुरिनि। जियागुरि, बबे जियागुरि? दागारिजोंहाय। हा? दागारि जियागुरि। अ, दादगारि जियागुरि। बेनिफ्राय नों हिनजावसा ना हौवासा? आं हिनजावसा। बेनिफ्राय नानि सना, नोंना बैसोआ बेसेबां जाखो? आं 8 बोसोर जानोसै। नोंनि बैसोआ बेसेबां? आं 8 बोसोर जानोसै। 8 बोसोर, आयो नानि सना। बेनिफ्राय नों बेसेबां फरायो? क्लास 1। क्लास? 1। अ, क्लास 1ल' फरायो दा, आदसा। औ, आंनि एगजाम जादोंमोन, आं हाथाराखैमोन एसेबो। हाथाराखैमोन? औ। आयो सना, नों मोजां रायलायनो रोंगौ ना? ना 8 बोसोर जाबाय। बेनिफ्राय नों बाबाखौ नायनो लुबैदों? आंनो बिसना हर आबौ। नङा, नों बाबाखौ नायनो जोबोद गोसो जादों? औ, गोसो जादोंमोन, नायनो लुबैया। नोंनि बाबाया बहा दं दा? आंनि बाबाया शिलंआव। दा शिलंआव बबे जायगायाव दं, सोरजों दं? आयंनावहाय। ओमफ्राय बाबाखौ सोर खर' बुख्रुबखो? मानसि गाज्रिफोरानो बुख्रुबदों। आयै, ओमफ्राय दा खर'आलाय माबायदि जानानै दं दा? बाबायाबो अख्रा नालाय बिदिनो खालामजादों बेबो। ए, बाबायाबो अख्रा। हामाखै दाबोनो खर'आ। हा? एसे मोजां जादों होनदोंमोन, उदैयावबो अन्थाइ जादों। उदैयावबो अन्थाइ जादों, आयै सना। नों बाबाखौ अनो दा? औ। बाबाखौ अननायखायनो? आं बाबाखौ जोबोर अनो, गावसो गोसोखाङो ना गोसोखाङाथाय। आयै सना, नोंखौ गोसोखाङा नामा? नोंसोर गासै बिदा फंबाय बिनानाव साबसे दं गासै? बिब' बिनानाव गैया नोंहा? आं सासेल'। आयै सना, नों सासेल'? औ। नों सासेल'। नोङो बाबाखौ जोबोर अनो ना? अनो। बाबाया मा जौबो लोङो नामा ना लोङा? बाबाया लोंखोमाबाय थायोमोन। आयै सना, बेनिफ्राय बाबानि नामा मा नाम? दा लोंसै। बाबानि नामा मा नाम? मसे बसुमतारि। बेनिफ्राय नों बाबाजों बामजानो बाजानोबो लुबैयोना? औ। बेनिफ्राय नोंनिफ्राय आं स्कुलावबो दोनलांजानो लुबैयो, दोनलांफैया। आयै सना, नोंखौ दोनलांजानो लुबैयो, नों दोनलांफेरा बियो। मा मावनानै मानसिफोरजों बुजाया बे? मा दाय गाज्रि मावा बेलाय? मानसिफोरजों बिदिनो फैसा थगायलायनानै खर'आनो लवाजोंसो बुनायनि एसे ब्रेनाव नांहैदों होनदों, लाथा खानानै थादों होनदों थैया। आयै, खर'आव लाथा खाना दं? औ, थैजोंहाय ब्रेनाव एसे नांहैदों होनदों। ओमफ्राय दा रायलायनो हायो ना हाया? एसे एसे रायलायनो हायो, खरा खरा रायलायनो हायानो। खरा खरा रायलायनो हाया? दा नोंखौ गोसोखांना गोसोखाङाखै बेलाय? गोसोखांदों होनदों, आंबो गोसोखाङो, फनानो सुइस अफसो लादों। बेनिफ्राय दा डक्टरजों नायजाना नायाखै? नायजानो मोनाखै, फैसायानो गैयाबा। आयै सना, बेनिफ्राय दा खर'आव थैसामा लाथा खाना दं नामा? औ, दाबो हामाखै, एसे लाथा खानानै थादों होनदों, ब्रेनाव एसे नांहैदों। सोर खोन्थाहरखो नोंनो? बाबा खिथाहरदों, मानसि गाज्रिफोर बुनो नागिरदोंमोननो, दैयाव हासुनो नागिरदोंमोननो, मानसिखौ किडनेप खालामनो नागिरदोंमोननो, बिदि होननानै खिथाहरदों मामिनो आंनोबो। बेनिफ्राय दा नों मा खालामजानो लुबैदों बाबानि थाखाय? मोजां मोजां जानो लुबैदों आङो। ओमफ्राय सोरनाव बिनांगौ? बा सोरनाव? बाबानि थाखाय बिस'नानै हर आबौ। आयै सना, आबै सना। आफा इसोरनावहाय। अ आफा इसोरनाव। आब' आलफनसानि, आब' आलफनसानावहाय बिस'नानै होगोन। अ दे, आलफनसानावबो बिस'ना होगोन आं। नों आलफनसाखौ सिनायो? आब' आलफनसाखौ? आं सिनाया। बोरैथो बिस'न थिनखो नोङो? बहा नुवा? हा? नों बहा नुवा आब' आलफनसाखौ? आं मबाइलाव नुयो। मबाइलाव नुदों? औ। बेनिफ्राय आलफनसायालाय बेथ' खमलायनाय नुदों आं जोबोर खुसि जादोंमोन। बिनि उनाव आं नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन, बाबाया फैसाखौनो हरा। बाबायाबो फैसा गैयिनि फैनो हायाखै। नोंसिनाव बिराद थांनो लुबैदोंमोन आङो। आब' आलफनसाया दा, आं आब' आलफनसाखौ गोसोखांबाय थायो। नों दासो बिसना होनो थाखाय बिदियावबो बिबाय थायो आङो आब' आलफनसानाव। क्लास वानाव फरायोना नानि सना? औ, दा गाबोनहाय एगजाम जादों। गाबोन एगजाम मा दं गाबोनलाय? हा? नोंहा एगजाम दंबायो? औ। ओमफ्राय? एबार क्लास टु थांसै, बे एगजामा गिदिरथार। एगजाम जोबनानै प्रमसन जानानै। थारिखआवसो जोबो जोंनि। ए, 8 थारिखआव जोबगोन। बेनिफ्राय आं दादगारियावथ' नै नोंसिनियाव दादगारि। थारिखआवसो जोबो आबौ। आं 8 थारिखआवबो लोगो मोनगोन। 6, 7, 8, 9 थारिखसिम नोंसिनि दादगारियाव आङो पारिसनि सिङाव रिट्रिट दं। ओमफ्राय नोङो रिट्रिटआवबो फैगोन? जोंनि एगजामा 7 थारिखआवसो जोबो। बेनिफ्राय नोंथ' बाहागो लानो नोङो हानाय नङा। मेसनावसो हाबखायो जोंनि स्कुलानो। ए दे, एगजाम जोबखांनानै नोङो रिट्रिटआव बाबानि थाखाय बिदे। औ। एगजामखौ जोबखांबाय, ओमफ्राय रिट्रिटआव, ओमफ्राय बाबानि थाखाय। आं नोंखौ लोगो हमहैगोन दे आबौ। सियर, लोगो हमनो हागोन। बेनिफ्राय नों आंखौ लोगो हमनो फै, आं जिसुनावबो बिगोन, आइ मारियामनाव बिगोन। सिलिनबो होनो हागोन ना आबौ? हा? सिलिनबो होनो हागोन? गासिखौबो खालामजोबगोन। नोङो जुदि नों जिसुखौ फोथायो? औ। अनो दा? आं जिसुखौबो फोथायो, आं बाबा मामिखौबो फोथायो। आंखौ नुबाय नोङो? आंखौ नुदोंना नुवाखै? आं सिमोन मा होनो रिट्रिकआवहाय नुखादों नोंखौ। रिट्रिकआव नुदों? सिगांहाय, दालाय आंबो रिट्रिकआव फैयाखै। औ। सिमोनहाय। अ नों बाहागो लादोंमोन? औ। रिट्रिकआव देग्लायबोथ' लाबावगोन नालाय। बेनिफ्राय नों बाबाजों दा रायलायनो मोनना मोनाखै? रायलायनो मोनाखैमोन। ओमफ्राय? सुइसअफसो लादों बाबाया। बिराद मोजां रायलायनो रोंगौ।